जानायाव जायाखै ओमफ्राय मानिदि गथ'नि माबायानो दसे सम फैलायदो आरो ना रायज्लायनोसै नोंसो बिराद खेंख्राफा जादों हेलौ गोजांदो फैलाव दैमारि ब्लग बड' हाय होनहरदों हाय आगै फैलाव मा खबर ओंखाम जाबायना जायाखै मिस्टार सोमखोर हाय आब' हाय सोमखोर आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो आरो ना अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं एमएस चेनेल मा ओंख्रि जाखो आब' होनहरदों जोंहा ओंख्रियाथ' गोथावानोमोन होनलाय दाउ बेदरमोन ओमफ्राय आलु दाउ बेदर ओमफ्राय राङालाव बिजौ आलु ओंख्रि नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो एमएस चेनेल मिस्टार सोमखोर ओंख्रिया लाफा नामोन आब' औ लाफा ना गोथाव आरोना खारै जानांगौ एमएस चेनेल अ गोथावथार जोंहा दालि आलुसो आब' औ नंगौ नामा मिस्टार सोमखोर आंनिखौबो नाय आब' औ जोंहा सोमखोरा आंनिखौबो नायगोन आगै ओमफ्राय आंहानाव कमेन्ट हरना दोनहर आरोना ओमफ्राय आङो आंनिखौबो नाय होननानै कमेन्ट हरना दोनहर आंहानियाव मिस्टार सोमखोर आगै केलाब्रा हाय दि होनहरदों हाय मा खबर आगै मा ओंख्रि जाखो केलाब्रा गुड आफ्टारनुन
मिस्टार सोमखोर आब'आ माहानि आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना आगै ओमफ्राय जोंना गोबोरधना ओनसोल गोलैयो औ मायो ओमफ्राय आगै सोमखोरालाय अबे जायगानि मा बाबानो हैथा बाबानो है बाबानो है मा बाबानो है एमएसएनएल आगैनि मुङा मा आगैनि मुङा फिसालानिया मावफुंगोरा मोसाहारि होनो आरोना मावफुंगोरा मोसाहारि हर आं बानायना होनो माखौ नायगोन मा होनदो मिस्टार सोमखोर आं सारियालिनि जोंहा सारियालिनि गुवाहाटीनि नामा आगै सारियालि अबे सारियालि गुवाहाटीनि नामा अन्नानै खोन्थाहर एम एस चेनेल होनहरदों जोंहा एम एस चेनेला बिस्वजित बर' अफिसियेल हाय हेल' मा खबर होनदों मोजां आगै बिस्वजित थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगैया खोन्थाहरदो बिस्वजित अफिसियेल इखौ फरायहांबायमोन आङो मिस्टार सोमखोर बिस्वनाथ सारियालिनि आरोना आगैया बाराङापाराथिं आरोना गोजानानो एसे मिस्टार सोमखोर देबजित गेमिं मा खबर बाजै आदायाखाय ना आदायालाय आदाखौ नागिरदों नामा आदाया दङ आरोना बाहेराव दङ मा खबर नोंहालाय ओंखाम जाबायना जायाखै देबजित गेमिं एम एस चेनेल मा खबर आब' होनहरदों आंहा खबरा मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै मोजां आब' होनहरदों दे मोजाङानो थानांगौ आरोना बोथोरा थान्दा जादों आरोना बार अखा हानानै थान्दा जादों बोथोरा गोजांलायनाय मोनदों माने गुसु गुसु एम एस चेनेल होनहरदों जोंहा ओमफ्राय रावबो फैथाराखै सं जोबोद खम आरोना दरवाजा थोड़ासा फालि गुफुरखौ बोखारसं फालि गुफुरखौ बोखारसं एसे दा रावबो कमेन्ट गैला थांजोब्बाय नामा आगैमोना नार्जारि बड' ब्लग हाय आब' मारै दं खबरफोरा नोंना खबरा माबायदि आरो आं ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो
Paul Dehan, Namaste, my sister and friend. How are you? Namaste, Paul Dehan ji, and I'm fine. Thank you. And तुम कैसे हो? आप कैसे हो? Paul Dehan, hello world. नॉर्दन जोंहा. Hello Paul जी, कैसे हो? Deposit Gaming. बैसागुनि जौ बिदै फिसियाखै नामा बाजै थांगासिनो जोंहा फिसिदों जौ बिदैबो फिसिदों अफ्रिबो बानायदों आङो फैब्लानो जाबाय बैसागुआव फैब्ला मोनलोंगोन मार गोदै बानायखादों नार्जारि बड' जाखांबाय आब' अखा हानायखाय उन्दुना दं औ नोंसोरनिथिं अखा हादों आरोना जोंथिं दायो गैथ'वा सान्दुंसो दुंबाय दोहैसो हानो नागिरदों ओमफ्राय अबे जायगायाव हादों आगै अननानै खोन्थाहरदो मिस्टार सोमखोर आब' नोंनिखौबो आइस एसे सापर्ट खालामनो होलाय आब' आंबो लाइभ फैनाय नायनो आंनिखौबो एसे सापर्ट खालामनो हो जागोन दे आगै मिस्टार सोमखोर जोंहा मिस्टार सोमखोरनि चेनेलखौ सापर्ट खालामना होदो आरोना जा सापर्ट गैया जोंहा लाइभआव फैहांदों नामा आगैयाबो माला फैगोन खोन्था जोंहा मिस्टार सोमखोरजों सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो मिस्टार सोमखोर चेनेलखौहाय पल देहान जोंहा पल देहाना लिंक हरदों आरोना ओमफ्राय पल देहानजोंबो सापर्ट खालामनो हागोन पल देहानाबो आंनाव दङ बेबो फिन सापर्ट खालामगोन आरोना पल देहान डु यू डू लाइफ एवरी डे कभी कभी आती हूँ हर रोज नहीं नॉट एवरी डे मा होनगोन इखो आंथ' इंलिस रोंला टाइम मोनबाथाय फैयो आरोना टाइम मिलने से आते हैं नार्जारि बड' ब्लग चिरांनि आब' औ जोंहा नार्जारि बड' ब्लगा चिरांनि आरोना ओमफ्राय अखा हादों आरोना मा ओंख्रि जाखो नार्जारि बड' ब्लग अननानै खोन्थाहरदो कैसी हो पॉल देहान जी आपकी खबर हाउ आर यू पॉल देहान नार्जारि ब्लग्स बिफर बर' हेल' बाजै लाइक दान होनना बुंहरदों जोंहा थेंक इउ बिफर बर' लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होननानै खोन्थाहरदो ब्लु हो होनना बुंदों औ जागोन दे मा ओंख्रि जाखो जोंहा बिफर बर' आगै ब्लु होना होबाय आरोना ओमफ्राय सापर्ट खालामलायदो जा सापर्ट गैया पल देहान आइ एम गुड थेंक इउ औ वेलकाम मिस्टार सोमखोर बाय बाय आब' आं एसे बिजि औ दे आगै जेबो नङा ओमफ्राय आंना कमेन्ट हरना दोनहर आरोना आङो बेग नायगोन माने आं खायसे खायसेखौ नटिफिकेसनखौ माने मोनस'जोबा आरोना ओमफ्राय कमेन्ट मोनब्लाथाय आङो बेग नायफिनगोन बिफर बर' हेल' गाइस होनदों जोंहा जा सापर्ट गैया बिफर बर'जों सापर्ट जानो हागोन नार्जारि बड' ब्लग दुदालि बेदरजों दाउजों आबौ गोथावथार सं दुदालिजों दाउजों गोथाव जायो आरोना गोथाव नोंसाबो जोंहाबो दाउआनोमोन आरोना पल देहान हेपि फ्राइडे एभ्रिवान थेंक इउ स' माच पल देहानजि गासैनिसिमबो जोंहा पल देहाना हेपि फ्राइडे होनना बुंहरदों सेम टु इउ एम एस चेनेल आब' नोंसा न'आव खैजोन दं जोंहा न'आव सातजोन जायो आरोना गथ' गथाय लाना गासैजोंबो ओमफ्राय जों बिजावजालि सानै माने ओमफ्राय बिदा बिफं सानै बिमा दं ओमफ्राय जोंहा फिसाला आरो बिजावजालिया फिसाला दं सासे सातजोन जायो गासै बाबुजों पल देहान थेंक इउ सिस होनना बुंदों वेलकाम बिफर बर' मा नाथुरजों अनला औ जोंहा बिफर बर'आ नाथुरजों अनलानो आरोना नाथुरजों अनलायाबो मोदोमो गोथाव जायो जोंना बर'फोरा बेफोरखौनो जाखायो नालाय नाथुर जुनाय नाथुर गेदेराबो गोथाव जायो फिसायाबो गोथाव जायो अनलायाव गोथाव जायो आरोना बैसागो नांहांदों होनलाय
गोदान लोगो जादो जोंहा बिफर बर'जों जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो सोरबाफोर सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो पल देहान हाउ डु आइ से थेंक इउ इन योर लेंगुवेज मुझे पता नहीं मुझे आपकी लैंग्वेज ज़्यादा अच्छी नहीं आती है मुझे इंग्लिश नहीं आती है थोड़ा थोड़ा आती है समझ में आती है पर हिंदी समझ में आती है पॉल देहान जी आई डोंट नो इंग्लिश आई डोंट नो योर लैंग्वेज रोंला आरो आं बुंनो सोरबाफोर रोङाबा रायज्लायदो आं इंलिस होनबाथाय लाजिनायसो मोनो रोङा नालाय रिप्लाय होफिननो रोंला देबजित गेमिं बड' जोंनि लेंगुवेजखौ सोंहरदों आरो ना आंथ' इंलिस बुजियानो खायसे खायसेखौ बड' जोंना बड' लेंगुवेज पल देहान इयुर इंलिश इज भेरि गुड सिस ओइ आंनि इंलिसा मोजां न' आंनि इंलिसा मोजां नङा मेरी इंलिश अच्छी नहीं है मुझे नहीं आता है इंग्लिश नहीं आता मिनिगोनसो इसोरो आंनि इंलिसखौ रायलायबा बिफोर बर' न्यू फैन करो जो फैन नहीं है न्यू फैन सापर्ट करो दंखाजोबो खोमा ओंखायनो खालामाखैना नाङा रावनोबो सापर्ट पल देहान आई अंडरस्टैंड व्हेन यू टक ओ थैंक यू सो मच पल देहान जी पल देहान बोडो इज थैंक यू आवर लैंग्वेज इज बोडो Paul Dehan, oh, okay, I will try Google Translate. Oh, thank you. ST Blog 1 Hai Abon होनदों Hai आगे ST मा खबर Thank you so much आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आगै ST अननानै खोन्थाहरदो Paul Dehan I don't see Bodo language in Google Bodo language Google में आते हैं या नहीं मुझे नहीं पता जोंनिया बड' लेंगुवेजआ फैनाय नङा खोमा ना गुगोलाव फैया खोमा ST ब्लग मोजां नोंनालाय आब' आंनाबो मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो
Paul Dehan, sorry, sis, I need to go now. My friend is here to play badminton. Okay, thank you so much, Paul Dehan जी. लाइव स्ट्रीम में आने के लिए फिर कभी आना नेक्स्ट टाइम. थैंक यू. See you next time. Like Paul Dehan, stay safe and see you again soon. Oh, thank you so much, Paul Dehan जी. Before बर' फेन करो आब' ब्लु होदो होनना बुंदोंमोन ना जोंहा एसटिया. औ जागोन दे. बिफोरा फेन करो भाइलाव होनहरदों जोंहा. फेन जादो जा फेन गैया. जोंहा नै पल देहाननि लिंकआव थांदो अननानै बेजोंबो लोगो जानो हागोन. पल देहानाबो बेक खालामगोन आरो ना. पल देहानाबो खालामो. एसटि ब्लग निउ फेन काम होनना बुंहरदों जोंहा. जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो. थांजोब्बायसो खोमा नै सासेल'सै सं ना सापर्ट खालामनो थांदो जानांगौ आरो ना. खर' गाज्रि फैबाय जोंहा नै. हेल' मा उरां फारां ब्रा होनना बुंहरदों जोंहा. मा खबर खर' गाज्रि आगै. उरां फाराङानोथ' जाबाय दं नै थांलाय फैलाय होनलाय. रायजोफोर होनहरदों जोंहा. रायजोफोरा थांजोब्बायसो खोमा सानैल'सै ना माबा खालामनो सापर्टसो खालामनो थांदो नामा मोनथिला आरो. मा खबर खर' गाज्रि आगै ओंखाम जाबायना जायाखै. मा ओंख्रि जाखो. जोंहा ओंख्रिया दाउ बेदरजों आलुमोन ओमफ्राय आरो लाव बिजौजोंबो आलु ओंख्रि. दाउआ एवनाय होनलाय. जाखांबाय सिस्टार होनहरदों. ओमफ्राय मा ओंख्रि जाखो. नोंस्रा मा ओंख्रि जाखो. ए फेमिलि फैदो जोंहा. हेलौ होनहरदों. हाय ए फेमिलि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो. एसटि ब्लग खर' गाज्रि बर' सापर्ट खालामदो ब्र' होनहरदों जोंहा. एसटिआ गैया खर' गाज्रिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना. सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो. खर' गाज्रि हाबायावसो जादोंमोन. हाबायाव मा ओंख्रि मिथिखायो. बयबो औ मिथिखायो होननायानोथ' आरो ना. हाबायावसो जादोंमोन होनबा हाबा दंमोन आरो ना आगैमोननाव. खर' गाज्रि अके एसटि होनहरदों जोंहा. अके होनहरदों एसटिखौहाय. बिफोर बर' बाजै आं भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नाय दे. औ जागोन दे दायोहाय नायगोन आरो ना आगै. जोंहा बिफर बर'आ भिडिअ गोदान आपल'ड खालामदो आरो ना. अननानै गासैबो बिफर बर'नि लिंकआव थांनानै नायहैदो. एसटि ब्लग जागोन दे बिफर बर' आंबो खालामदों आंनिखौबो नायदो ब्र' होनना बुंहरदों जोंहा बिफर बर'आबो. सरि एसटि ब्लगआबो गोदान आपल'ड होदोंमोन आरो ना. जोंहा बिफर बर'आखौ जागोन दे होनहरदों. ओमफ्राय गावनिखौबो नायनो थाखाय खावलायहरदों. जोंहा जा गोदान भिडिअ होदो नायलायदो. आंबो दाहाय नायसिगोन आरो ना. नितुमनि ब्रह्म हाय होनहरदों. हाय नितुमनि ब्रह्म थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. ओंखाम जाबाय जायाखै जोंहा नितुमनि गुड इभिनिं होनहरदों. गुड इभिनिं नितुमनि. खर' गाज्रि
टि फ्रेन्ड खालामबाय हो आं भिडिअ नायथ'वाखै दाहाय नायगोन दे आं दे जोंहा खर' गाज्रिया एस टि खौ फ्रेन्ड खालामबाय फेन खालामबाय नामा सोंहरदो जानांगौ आरो ना ओमफ्राय दाहाय नायगोन होनना बुंहरदों जोंहा खर' गाज्रिया एस टि निखौ नायथ'वाखै दायो नायगोन होनदों बिफर बर' अके एस टि होनहरदों जोंहा बिफर बर'आ एस टि खौ अके होनहरदों एस टि ब्लग अके खर' गाज्रि ब्र' होनहरदों जोंहा एस टि आ गैया बिफर बर' एस टि नों खालामग्रो होनहरदों जोंहा बिफर'a एस टि खौहाय खालामग्रोनो थाखाय खावलायहरदों आरो ना जिखिजाया खासे खालामग्रोदो ओमफ्राय उनावहाय बेक खालामबानो जागोन कमेन्ट हरनानै दोनहर खर' गाज्रि एस टि नोंबो साब खालामदो दे होनहरदों जोंहा खर' गाज्रिया एस टि खौहाय साब खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना निथुमनि ब्रह्म गामि नोंसा सोंहरदों जोंना गामिया खुस्राबारि होनना बुङो आरोना बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय नोंलाय अबे जायगानि निथुमनि ब्रह्म अननानै खोन्थाहरदो गोजांदो एस टि ब्लग बिफर बर' आं सापर्ट खालामखानायसो नों होआखै आं होदो ब्र' होनना बुंदों जोंहा एस टि ब्लगआ बिफर बर'खौहाय सापर्ट खालामखानायसोनो आरोना ओमफ्राय नों होआखै आं होदों होनना बुंदों बेक खालामाखै जानो हानाय बिफर बर' अके फुल नायदे होनना बुंहरदों जोंहा बिफर बर'आ अके होनहरदों फुल नायनो थाखाय खावलायहरदों आरो ना एस टि ब्लग अके ब्र' होनहरदों जोंहा देबजित गेमें बाजैमोननि गामियाव बैसागु फांसन जायोना जाया गामियाव ओरैनो फिसा खुङोमोन आरोना ओरैनो गेदेर खुङा गामिनि आन्था खुङोमोन फिसा देग्लाय माने एसे गेदेर जागोन खोमा आरोना आनसलिकनिबो जागोन जानांगौ मोजां रायलायनाया जाथ'वाखै आरोना ओमफ्राय गबरथना आनसलिकनिया खुंगोन बायदि खोनादों मोजां फिक्स जाथ'वाखै जानांगौ आरो जानांगौ बायदि आनसलिकनि खुंबाथ' एसे गेदेर जागोन नालाय नायनोसै माबायदि जायो एस टि ब्लक जागोन बे खर' गाज्रि ब्र' होनना बुंहरदों नेटानो थांबाय थायो आब'न अखाया जोंथि अखाया हायाखै आरोना दै फुङाव एसे हादोंमफ्राय फ्रिज्रांदोंमोन ओमफ्राय दायो सान्दुंसो दुंदो बिदिनो खोबलाय माबालाय जाबाय दं बे सान्दुं दुंबाय आरोना अखा गैया मोनाफोराव हानो बानाय खोबलाय मालाय जाबाय दं देब'जित गेमिं बाजैमोननिया मा गामि जोंना खुस्राबारि होनना बुङो गामिखौहाय खुस्राबारि होनो आरोना नों अबे जायगानि देब'जित गेमिंआव अननानै खोन्थाहरदो
निथुमनि बर' सापर्ट खालामदो आंखौबो सापर्ट होआखैबा ब्र' होनना बुंदों जोंहा एसटि ब्लगआ निथुमनि बर'खौहाय सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनो खावलायहरदों आरो ना सापर्ट खालामनानै होदो बिफर बर' एसटि नोंनि कमेन्टस मोनासै आं जोंना बिफर बर'आ एसटि नि कमेन्ट मोनाखैनो आरोना ओमफ्राय सापर्ट खालामदोंब्लाथाय कमेन्ट हरना दोनहर आरोना कमेन्ट हरब्लासो बेक खालामफिननो हागोन आरो मोनथिगोन सापर्ट खालामना खालामाखै कमेन्ट मोनसे हरना दोनहर सापर्ट खालामब्लाथाय आरो बिबो जाहाथे बेक हरफिननो हायो जुवेल बसुमतारी फैदों जोंहा हाय होनहरदों हाय जुवेल बसुमतारी थेंक इउ स माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जुवेल बसुमतारी देबजित गेमिं मा गामिनि बाजैया आं खोन्थाहरबाय दंमोन ना खोनायाखैसो आङो खुस्राबारि होनो खुस्राबारि ना गामिखौ सोंदों गामियानोथ' खुस्राबारिया होनबासो अबेनि नों देबजित गेमिङा अन्नानै खोन्थाहरदो नों गावखौ बिफर बर' एस टि कमेन्टस नाय होनना बुंहरदों जोंहा बिफर बर'आ एस टि खौहाय कमेन्ट नायनो थाखाय खावलायहरदों जुवेल बसुमतारी जिंखा आलु दाउदै भाजा औ जोंहा जिंखा आलु दाउदै भाजानो जुवेल बसुमतारिया ओमफ्राय नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै बिदिन्था बर' हाय आब' होनहरदों हाय आगै बिदिन्था थेंक इउ स माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो एस टि ब्लग बिफर अके होनहरदों जोंहा देबजित गेमि आं गवालपारानियाव जोंहा देबजितआ गवालपारानि आरोना जोंना आं खुस्राबारि होननोबो दंमोन नालाय गामिखौ खुस्राबारि बरपेटा रड गोलैयो आरोना बरपेटा रड गोबोरधना खुस्राबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट बिदिन्था बर' जाथ'वाखै आब' नोंस्रा मा ओंख्रि जाखो जोंहा दाउ बेदर आलुमोन आरोना ओमफ्राय लाव ओंख्रि नोंस्रालाय मा ओंख्रि संखो बिफर बर' डिपजिट लोगो खालाम होनना बुंहरदों जोंहा बिफर बर'आ डिपजिटखौ लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों रिना बसुमतारी फैबाय हाय होनहरदों हाय रिना बसुमतारी थेंक इउ स माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जोंहा रिना बसुमतारिया अन्नानै खोन्थाहरदो आरो ना मा ओंख्रि जाखो रिना बसुमतारी आलु भाजा दालिसोमोन औ जोंहा आलु भाजा दालि आरोना बर' जोंहा सल' खननाय पिकसार हरदों जोंहा बिदिन्था बर'आ आं ओरैनो रावबो कमेन्ट हराखै नालाय बेखायनो बेबायबाय दं कमेन्टआनो हरैखाय हांसो गारमा लानानै बेबाय दं एस टि ब्लग निउ फेन काम होनना बुंहरदों जोंहा निउ फेनानो गैया खोमा सोर निउ फेन दङ अननानै एस टि ब्लगजों सापर्ट खालामदो
उन्दुनो ओंखारदों। रिना बसुमतारी बिदिन्था लोगो जानो नामा? जोंहा रिना बसुमतारिया बिदिन्था गैथ'आ लोगो जानो नामा खावलायहरदों। लोगो गैयाब्ला लोगो जादो। सोरबाफोर लोगो गैयाबा लोगो जादो आरोना। बिदिन्था बर' औ फै रिना होनहरदों जोंहा रिनाखौ जानो थाखाय खावलायहरदों। रिना बसुमतारी एस टि हाइ होनहरदों। एस टि आ गैया दंना गैया गैयाब्ला सापर्ट खालामना होदो। रिना आब' लोगो जादो दे होनहरदों जोंहा। लोगो जालायदो आरोना जाय जाय लोगो गैया ओमफाय रिना बसुमतारी बिदिन्था थुदो होनना बुंहरदों। थुदो फल वाच खालामना जोंहा रिना बसुमतारिया फल वाच खालामना होदो। एस टि ब्लग हेल' आब' रिना होनहरदों जोंहा एस टि ब्लगआ। हेल' आब' रिना होनहरदों। सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो जोंहा खर' गाज्रि हाइ होनहरदों। जोंहा खर' गाज्रि ओमफ्राय एन मोसाहारि ब्लग फैबाय नै जोंहा हाइ फ्रेन्ड लाइक होबाय होनना बुंदों। थेंक इउ स' माच एन मोसाहारि लाइक होनायनि थाखाय। खर' गाज्रि हेलौ होनहरदों। हेलौ खर' गाज्रियाव बबावबा थांदोंमोन नै फैफिनबाय जोंहा थेंक इउ फैफिननायनि थाखाय। ओमफ्राय सोर सोर सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो। जोंहा एन मोसाहारि फैबाय बेखौबो सापर्ट खालामनो हागोन। सोरबाफोर गैयाब्ला आं ब्लु खालामना होगोन र'। ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय। रिना बसुमतारी एस टि फल' वाच खालामलायदो आंबो फल' वाच खालामगोन जोंहा एस टि खौ फल' वाच खालामलायदो होनना बुंहरदों आरोना फल' वाच खालामगोन होननानै। खर' गाज्रि दहाय मानो आंनि कमेन्टसखौ मानो फरायाखैब्रा? फरायदोंथ' ना थालांदोंसो मिथिला आरोना मालाबा मा आंना नेट थांना होनानैबो स' जाफैयाना। मा लिरहरदोंमोन हो बाबाया मिथिङाव थांदों। दहाय मिथिया गैया उन्दुदो नायनानै। बिदिन्था बर' रिना आंखौ लोगो खालामहरबाय चेक खालाम होनना बुंहरदों जोंहा बिदिन्था बर'आ रिनाखौ लोगो खालामहरबायनो आरोना चेक खालामनो थाखाय खावलायहरदों। बिदिन्था बर' कि हाय खर' गाज्रि होनहरदों जोंहा थौ हाय खर' गाज्रि होनहरदों। बिदिन्था बर'आ एन मोसाहारि ब्लग ब्लु होदो फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा एन मोसाहारिनो ब्लु नांगौनो र'। ओइयाव बाबाया इयाव थांदों बोरो मबाइल लाबाय। रिना बसुमतारी बिदिन्था भिडिअ नायना नायालासिनो साब खालामनो नाङा आनसायो 3 मिनिट नायथारनांगौ। जोंहा बिदिन्था बर'खौहाय भिडिअखौ नायनानै साब खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जोंहा रिना बसुमतारिया। भिडिअखौ नायाबा आनसाब जायो होनना बुंहरदों। भिडिअखौ नायनांगौ भिडिअखौ नायनानैसो सापर्ट खालामनांगौ आरोना भिडिअखौ नायाबा साबसक्राइब खालामनानै लाब गैया। भिडिअखौ नायबानो जाबाय नायनानै साब खालामना नेटानो थांबाय आंना दसेनो थांना आङो दाहाय दसे थाना फल वाच खालामगोन दे रिना होनना बुंहरदों जोंहा बिदिन्थाया। रिना बसुमतारी जाय जाय फल वाच खालामो हर फुल वाच खालामना बेक हरगोन आं। जोंहा जाय जाय रिनानिखौ वाच खालामनानै साब खालामो कमेन्ट हरनानै दोननो थाखाय खावलायहरदों बेबो बेक खालामगोन वाच खालामनानै। एस टि ब्लग बिदिन्था ब्र' लोगो गैयाबा लोगो जादो होनना बुंहरदों जोंहा बिदिन्था बर'। औ फै एस टि होनना बुंहरदों बिदिन्थायाबो लोगो जानो थाखाय खावलायहरदों। रिना बसुमतारी बिदि जाया खेबसेनो नायखानांगौ उनाव बावो होनना बुंहरदों जोंहा। औ कमेन्ट उनाव बावो जा नायाखै नायनानै साब खालामना होदो आरोना। रिना बसुमतारी एस टि शिलंनि भिडिअ प्ले रानिं नोंनो फैदो। जोंहा रिना बसुमतारिया
शिलंनि भिडिअ होदो नामा लिंहरदों आरो ना बिदिन्था बर' एसटि ब्लग 1 मिनिट नायना साब खालामना फैबाय आं आंनिखौबो फुल वाच खालाम आंना 30 सेकेन्ड ल'खा भिडिअआ जोंहा बिदिन्था बर'आ एसटि खौहाय गाव एसटि निखौ फुल वाच 1 मिनिट वाच खालामनानै सापर्ट खालामना फैबाय होनना बुंहरदों ओमफ्राय गावनिखौबो बेक नायनो थाखाय फुल वाच खालामना नायनो थाखाय सापर्ट खालामनो खावलायहरदों जोंहा बिदिन्था बर'आ एसटि खौ नार्जारि फट' ब्लग आब' आं ओंखारथ'सै दे बाय औ जेबो नङा आगै नार्जारि थेंक इउ स' माच आरोना आंजों दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय मालाबा फैफिनब्लानो जाबाय नार्जारि फट' ब्लग थेंक इउ बिदिन्था बर' अके रिना वाच खालाम फैफिननोसै आं होमबा होनना बुंहरदों जोंहा बिदिन्था बर'आ वाच खालामहैफिननो थाखाय होनना बुंहरदों मिस्टार एलन बर' हाय आब' होनदों जोंहा नै मिस्टार एलन फैदो थेंक इउ स' माच मिस्टार एलन आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मा खबर आगै मिस्टार एलन ओंखाम जाबायना जायाखै आरो जाबायब्ला मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो एसटि ब्लग औ आब' रिना होनहरदों जोंहा मिस्टार एलन बर' आब' आंखौबो सापर्ट खालामदो जोंहा मिस्टार एलनखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला मिस्टार एलनजोंबो लोगो जानो हागोन रिना बसुमतारी एसटि कमेन्ट हरा दे आं साब्ल' खालाम हरगोन जोंहा रिना बसुमतारिया कमेन्ट हरानो आरोना साब्ल' खालाम हरगोन होनना बुंहरदों एसटि खौ दा जागोन ना जाया एसटि आ रिप्लाय हरदो जागोन दे आब' रिना होनहरदों जोंहा एसटि आ जागोन दे होनहरदों मिस्टार एलन भिडिअफोरखौ जोबोर मोजां मोनो आब' नोंनि औ आंनि भिडिअखौ मोजां मोनो नामा थेंक इउ आरो ना मिस्टार एलन आगैनिसिम उन्दुदोसोबा मिस्टार एलन बर' फुल सापर्ट दङ आब' आंनिफ्राय थेंक इउ स' माच आगै आंखौबो सापर्ट खालामनो थाखाय आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन होबाय था भिडिअ मिस्टार एलन औ आब' आंबो नायगासिनो होनना बुंदों थेंक इउ बिदिन्था बर' रिना आब' 3 मिनिट 20 सेकेन्ड वाच खालामना फैबाय नोंनि भिडिअखौ जोंहा बिदिन्था बर'आ रिना बर'निखौहाय 3 मिनिट 20 सेकेन्ड वाच खालामना फैबायनो आरो जोंहा रिना बर'आ बसुमतारा थांबायसो नामा जा सापर्ट खालामो माने भिडिअखौबो वाच खालामनांगौ आरो ना भिडिअखौ वाच खालामनानै सापर्ट खालाम नङाब्ला जेबो मुलाम्फा जाया भिडिअखौबो नायनांगौ
मिस्टार एलन बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ आब' औ बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ रावबोथ' बेलेगफोराथ' जोंनिखौ बारा सापर्ट खालामखाया नालाय ओंखायनो जों बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ आरोना आथिङा महिमा बि ब्लग हाय आगै गुड इभिनिं होनोबो जोंहा आब' महिमा फैबाय गुड इभिनिं आब' महिमा मा खबर मा ओंख्रि जाखो आब' फुंजा नार्जारि हेलौ आब' होनहरदों हाय आगै फुंजा मा खबर मा ओंख्रि जाखो थेंकिउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक होबाय होनहरदों थेंकिउ आरोना लाइक होनायनि थाखाय महिमा ब्लग लाइक होबाय होनहरदों थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय हायना बर' फैदो जोंहा नै बेसेबा गोबावनि उनाव हाय आब' आंहा दासो ओंखाम संखांना मबाइल नायदों औ जोंहा आगै हायनाया दासो ओंखाम संखांना मबाइल नायदों आरोना होमबाथ' मोनजाबावाखैसो आब'आ होमबा ओंखाम जाबावाखै आरोना माबा आब'सो होनलायलांबाय सरि दे आगैया होमबा ओंखाम जाबावाखै फुंजा नार्जारि मिस्टार एलन सापर्ट खालामदो दे होनना बुंहरदों जोंहा मिस्टार एलनखौहाय फुंजा नार्जारि सापर्ट खालामनो खावलायहरदों फुंजा नार्जारि आलुसोमोन आब' महिमा ब्लग मोजां आगै औ भिडिअ होथारा सं आब'आ मानो भिडिअखौ खम होथारो होबाय था आब' जिखि जायाबाबो भिडिअखौ होबाय था रिना बसुमतारि एस टि सेक होनना बुंहरदों 83 लाइक दान होनहरदों जोंहा एस टि खौहाय हायना बर' औ दासो मोनदों मा ओंख्रि संखो आगै हायना एस टि ब्लग महिमा आब' लोगो गैयाबा जादो दे आब' होनहरदों जोंहा महिमा आब'आ लोगो दंना गैया लोगो गैयाब्ला लोगो जालायदो आरो आब' महिमानिखौबो खालामना होदो जा लोगो गैया फुंजा नार्जारि एस टि ब्लग लोगो जादो होनहरदों जोंहा एस टि ब्लगखौ फुंजा नार्जारिया रिना बसुमतारि बिदिन्था बेग हरगासिनो र' होनहरदों जोंहा रिना बसुमतारिया बिदिन्थाखौ बेग हरगासिनो होनहरदों महिमा बि ब्लग मिस्टार एलन लोगो जादो होनहरदों जोंहा महिमा आब'आ मिस्टार एलनखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों जा सापर्ट गैया आब' महिमा बि ब्लगखौ सापर्ट खालामना होदो बिदिन्था बर' अके रिना होनहरदों जोंहा बिदिन्थाया महिमा ब्लग ब्लु होआगै औ एस टि ब्लग औ आब' रिना होनहरदों हायना बर' दालि मैथ्रु अमाजों आलु बेनो आब' औ जोंहा अमा बेदरजों दालि मैथ्रु संदों जोंहा हायना आगैया जानो थांनांगौ र' मोननाल'सो दं नालाय जाथ'वाखै नोंसा एस टि ब्लग अके ब्र' कमेन्ट अके ब्र' काम फुंजा ब्र' होनहरदों जोंहा एस टि ब्लगआ काम लिंहरदों जोंहा फुंजा आगैखौहाय जइन जानो मिस्टार एलन बर' आब' महिमा आब'आ नायबाय आंबो नायबाय होनहरदों जोंहा मिस्टार एलना आब' महिमाखौ नायबाय होनहरदों फुंजा नार्जारि हरगासिनो एस टि ब्र' होनहरदों बिदिन्था बर' मिस्टार एलन लोगो जादो होनहरदों जोंहा बिदिन्था बर'आ मिस्टार एलनखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारि मिस्टार एलन लोगो जादों बुंखांबाय आंखौना महिमा ब्लग एस टि ब्लग आं लोगो जाबाय दे होनहरदों जोंहा महिमा आब'आ एस टि ब्लगजों लोगो जाबायनो बेक खालामना होब्लानो जाबाय सोमखोर एन्टारटेनमेन्ट फैदो जोंहा नाइस होनहरदों थेंकिउ स' माच सोमखोर एन्टारटेनमेन्ट एन्ड वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव मा खबर सोमखोर एन्टारटेनमेन्ट एस टि ब्लग फुंजा ब्र' आं सापर्ट खालामखानायसो नोंखौ ब्र' नों होआखै आं होदो ब्र' होनना बुंहरदों जोंहा एस टि ब्लगआ फुंजा ब्र'खौहाय सापर्ट खालामखानायसो होनना बुंहरदों आरोना नों होआखै आं होदो होनना बुंहरदों
मिस्टार एलन बर' बिदिन्था बिदिन्था आरो फुंजा आंबो नोंसिनिखौ सापर्ट खालामबाय। जोंहा मिस्टार एलना बिदिन्था आरो फुंजानिखौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामना होब्लानो जाबाय। रिना बसुमतारी बिदिन्था बिदिन्था टु भिडिअ फुल वाच खालामबाय कमेन्ट हराखै आं चेक होनना बुंहरदों जोंहा रिना बसुमतारिया बिदिन्थानिखौ टु भिडिअ फुल वाच खालामबायनो आरोना ओमफ्राय कमेन्ट हराखै चेक खालामनो खावलायहरदों। टि एन बर' मिस्टार प्लिज बेक सापर्ट हरदे होनना बुंहरदों जोंहा टि एन बर' फैदों मिस्टार सोरखौ मिस्टार प्लिज होनहरखो मिस्टार प्लिजथ' गैया जानांगौ सापर्ट हरदे होनना बेक सापर्ट हरनो थाखाय खावलायहरदों। बिदिन्था बर' मिस्टार एलन थेंक इउ आंबो नोंखौ बेक हरगोन दसे उनाव थानानै होनना बुंहरदों जोंहा बिदिन्थाया। फुंजा नार्जारि एस टि ब्लक खालामबाय होनहरदों आरो जोंहा फुंजा नार्जारिया एस टि खौ खालामबायनो। बिदिन्था बर' टि एन बर' लोगो जादों होनहरदों। बिदिन्था बर'आ टि एन बर'खौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों। रिना बसुमतारी एलन फ्रेन्ड जानो होनना सोंहरदों जोंहा रिना बसुमतारी एलन आगैखौहाय फ्रेन्ड जानो नामा खावलायहरदों। बिदिन्था बर' अके रिना आब' थेंक इउ होनहरदों जोंहा बिदिन्था बर'आ एस टि ब्लक। फुंजा ब्र' थेंक इउ होनहरदों। उदांसार ब्रह्म फैबाय नोंहा हाय होनहरदों हाय आगै उदांसार मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय नार्जारि जय क्रिएसन फैदों जोंहा मोजां नुवाखै भिडिअखौ औ नेटआ प्रब्लेम जानांगौ आंना नेटआ मोजां नाङा नालाय ओंखायनो मोजां नुवा आरोना नेटआनो नांबाङा मानोबा। टि एन बर' बिदिन्था दं सापर्ट बि होनहरदों जोंहा महिमा आब'आ एस टि खौहाय लोगो जाबाय होनना बुंहरदों। मिस्टार एलन बर' रिना आब' औ जागोन होनना बुंहरदों रिनाखौ। फुंजा नार्जारि मिस्टार एलन साबदान होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया मिस्टार एलनखौहाय साब खालामबायनो आरोना एस टि बर' सरि एस टि ब्लक। महिमा आब' सापर्ट होबाय आं आब' होनदों जोंहा एस टि ब्लकआ महिमा आब'खौहाय सापर्ट खालामबायनो आरोना। रिना बसुमतारी नार्जारि सापर्ट खासो जोंहा रिना बसुमतारिया नार्जारिजोंहाय सापर्ट दंखायोनो आरो थेंक इउ आरोना खोन्थाहरनायनि थाखाय। उदांसार ब्रह्म मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों जोंहा ओंख्रिया दाउ आलुमोन ओमफ्राय लाव बिजौ आरो आलु ओंख्रि। नोंसालाय मा ओंख्रि जाखो उदांसार ब्रह्म। महिमा बि ब्लक मिस्टार एलन आंबो सापर्ट खालामबाय जोंहा महिमा आब'आ मिस्टार एलनखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना। ओमफ्राय फुंजा नार्जारि नार्जारि लोगो जादो दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया। नेटआनो थांलाय फैलाय। बर'आ बिदिन्था बर' महिमा बि ब्लक लोगो जादो आंजोंबो जोंहा महिमा आब'खौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों बिदिन्था बर'आ। एस टि ब्लक सोर सोर लोगो गैया जादो दे ब्र'मोन जा लोगो गैया लोगो जालायदो आरोना। रिना बसुमतारी एलन आगर गैयि आर'नाइ भिडिअ प्ले रानिं फैदो नोंबो होनना बुंहरदों जोंहा आगर गैयि आर'नाइ भिडिअ प्ले रानिंनो आरो ओमफ्राय फैदो नोंबो होननानै बुंहरदों जोंहा रिना बसुमतारी एलनखौहाय। उदांसार ब्रह्म दालि जल आलु लाब्रासो रिना बसुमतारी एलन दं ना होनना सोंहरदों जोंहा मिस्टार एलना थांबायना थाङाखै अननानै कमेन्ट खालामहरदो थाङाखैब्ला। सापर्ट खालामनो थांदो जानांगौ। मेरि सिं हाय होनहरदों हाय मेरि सिं मा खबर मेरि सिं आगै ओंखाम जाबायना जायाखै।
मेडिसिन मोजां जाबाय नोंहालाय? जाखांबाय जोंहाबो। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो नोंस्रा? एसटि ब्लक हायना आब' लोगो गैयाबा जादो दे। जोंहा हायना आगैया थांबायसो नामा ओंखाम जानो? थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय सापर्ट खालामनानै होदो। जोंहा एसटि ब्लगाबो रिकुवेस्ट खालामहरदों मेडिसिन दाउ भाजामोन। नोंहालाय? जोंहाबो दाउ आलुमोन आरोना। रिना बसुमतारी मेडिसिना बर' रोंलाय'। बर'सिं लैयो बर'सिं। मेडिसिन बर'सिं। आंबोथ' मैया हिन्दीसो होनहरलायदोंमोनलायो मैयायो ओमफ्राय उनाव बर' कमेन्ट हरनाय बर' होनना मिथिबाय। महिमा बि ब्लग नार्जारि आगै लोगो खामबाय आं होनना बुंहरदों। जोंहा महिमा ब्लगआ नार्जारि आगैखौहाय लोगो खालामबायनो। मेडिसिन रोंगौ रिना होनहरदों जोंहा मेडिसिना। उदांसार ब्रह्म आंनि ब्लुखौ बोखारदो। औ दे। सोगोमदाव मोसाहारि हाय होनहरदों। हाय सोगोमदाव मोसाहारि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय सोगोमदावआ गोदानसो नामा? गोदानब्ला प्लिज सापर्ट खालामना होदो। गैयाब्ला ओमफ्राय दंखायोब्ला जेबो नङा। रिना बसुमतारी मेरि मोननाबो चेनेल दं नामा? गैया खोमा मेरिनिया गैया खोमा ना दङोब्ला दङ होनना बुंहरदो। नोजोर फैबाय जोंहा हेल' आब' होनदों। हाय आगै नोजोर थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो आगै नोजोर? मेडिसिन गैया आंहा रिना होनहरदों। जोंहा मेडिसिना गैयानो चेनेल गैया। थेवबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। एसटि ब्लग मेडिसिन फेन गैयाबा जादो दे होनना बुंदों। जोंहा मेडिसिनखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। सापर्ट खालामना होदो। महिमा ब्लग सोगोमदाव आगै लोगो जादो होनना बुंहरदों। जोंहा सोगोमदाव आगैखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों जोंहा महिमा आब'आ। सोगोमदाव मुसाहारि नों बबेनि सिस्टार? आङो गोबोरधना खाथि जायो आरोना। गोबोरधना खाथि खुस्राबारि होनना बुङो। उदांसार ब्रह्म दे नोंसोर रायलायबाय थाथ' होनना बुंहरदों। जोंहा उदांसारा थांथ'नोसै जानांगौ दे जेबो नङा। थेंक इउ आरोना उदांसार ब्रह्म। नोजोर जायाखै आब' काजासो जाला बायगासिनो। काजा माने बुजियासै आं आगै मा काजा ना खाजा? रिना बसुमतारी मेरि टाइम मोनबा आंनिखौबो सापर्ट खालामहरदो दे होनना बुंहरदों जोंहा रिना बसुमतारिया। मेडिसिन औ दे रिना जागोन दानो खालामनोसै आं। जोंहा मेडिसिना दानो खालामनोसै होनना बुंहरदों आरोना। खालामना होब्लानो जाबाय मेडिसिन। रिना बसुमतारी नोजोरना माथो जंगलिया गोजा भिडिअ'आ इन्टारेस्टिं जागोनदां होनना बुंहरदों। औ जंगलाब इन्टारेस्टिं नायहैदो सापर्ट खालामना होलायदो। नोजोर दखाननि जाग्रा बुस्थु जोंहा माने दखाननि मिथाइसो जागासिनो आरोना आगैया ओंखाम मोनजाथ'वाखै। रिना बसुमतारी थेंक्स मेरि फुल वाच खालामना लोगो जादो। जोंहा रिना बसुमतारिया मेरिखौहाय थेंक इउ होनना जासिहरबाय। ओमफ्राय वाच खालामनानैहाय सापर्ट खालामनो खावलायहरदों आरोना। सोगोमदाव मुसाहारि महिमा बि ब्लग नों बेसे यार जाखो? जोंहा सोगोमदाव मुसाहारिया महिमा बि ब्लगखौहाय बेसे यार जाखो सोंहरदों आरोना। नोजोर जागोनथ' आरो होनना बुंदो। रिना बसुमतारी दे नायगोन नोजोर होनना बुंहरदों। मेडिसिन सियर रिना आं सियर रिना एन्ड इउर प्लेस बुंहरदों जोंहा मेडिसिना। रिना बसुमतारी
सोगोमदाव सापर्ट खालामहरदो होनना बुंहरदों जोंहा सोगोमदावखौहाय रिना बसुमतारिया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। महिमा बि ब्लग नोजोर आं सापर्ट खालामना फैबाय होनना बुंहरदों। सोगोमदाव मुसाहारि माइ यार 31 होनना बुंदों जोंहा सोगोमदाव मुसाहारिया। सोगोमदाव मुसाहारि मोखां देखायलाय सिस्टार होनना बुंहरदों। आं मोखां नुजानो लाजिनानैनो बेक खालामना लादो हापां पांखायनो। मोखां लेथ्राखायनो खिथिबाय थानो लाजिलां। फिसाला उन्दुदों ओमफाय रिना बसुमतारि अन होनना बुंहरदों जोंहा। फिसालाया हंख्रगासिनो जोंहा। एसटि ब्लग सोगोमदाव आदा सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा एसटि ब्लगआ सोगोमदावखौहाय सापर्ट खालामनो खावलायहरदों। एसटि ब्लग आब' खाथियाव सोरबा उन्दुना दं नामा? औ फिसालाया उन्दुलांबाय आंजों बामजाना उन्दुलांबाय ओमफ्राय हंख्रबाय दं खोनाहैदों आरोना। महिमा ब्लग मा ओंख्रि जाया आगै रिजु होनहरदों नामा राजु ना आंखौ होनहरदों आरोना। जोंहा दाउ आलुमोन आरोना आब'। सोगोमदाव मुसाहारि अननानै देखायलाय होनना बुंहरदो। आं फिसाला बामनासो दङ दायो फिसालाया आंनि आखायाव उन्दुदों। औ आब' खोनादों होनना बुंहरदों जोंहा। सोगोमदाव मुसाहारि अरजाया सिस्टार होनहरदों। दाङा दे मा उनावहाय बेक खालामसिगोन आं माने एसे उसुबिदा जानांगौ। आइदै आं दहाय नुजादोंमोनथ' एसे सिगाङाव। मोखां नायलायाबाबो जायोहाय मोखांफोरखौ नायलायाबाबो जायो। सुनहरा बदन हरली चंदन
नार्जारि जय क्रिएसन बे गेसेरनाय दाउलाखौ जाहैनांगौ। दाउलाया मालायनिसो जोंहानि नङा जोंहानिया दाउआनो थैजोब्बाय बेमारजों मासेबो गैला मासेल' खासि नांना दं बेमारदो सेस SD ब्लग आब' आं थांथ'नोसै दे MB गैला औ जेबो नङा आगै थेंकिउ स माच आरोना बिदिनो मालाबा सम मोनब्ला फैबाय था महिमा ब्लग नार्जारि जय नोंखौ आं लोगो खालामबाय होनना बुंहरदों जोंहा महिमा आब'आ नार्जारि जयखौहाय लोगो खालामबायनो आरो नार्जारि जय क्रिएसन बहायना हैनानै दोनखा बाहायना हैनानै दोनखा ना मा होनदों बाहायना हैनानै दोनखा बुजियासै आङो रिना बसुमतारी नार्जारि संकस दालांनि भिडिअ रानिं फैदों मोनदों नोंबो जारिना बसुमतारिया नार्जारिखौ संकस दालांनि भिडिअ रानिं फैदो नोंबो होनना बुंहरदों नार्जारि जय क्रिएसन थेंक इउ होनहरदों जोंहा रिना बसुमतारिखौहाय मेरि सिं रिना सिस बहानि जाखो नों होनना सोंहरदों जोंहा मेरि सिंआ रिनाखौहाय अबेनि सोंहरदों रिना बसुमतारी क'क्राझारनि जोंहा रिना बसुमतारिया क'क्राझारनिनो क'क्राझार मा गामिनि अन्नानै खोथा हरदो मा गामिनि मेरि सिं अके होनहरदों नार्जारि जय क्रिएसन दाउलानि दामखौ हैनानै दोननो थिनदों नंगौ नामा दे जागोन दे आं दाहाय हैना दोनगोन आरोना जाफैबानो जागोन बैसागुआव फैबानो जागोन दे रिना बसुमतारी दान होनहरदों जोंहा मेरि सिं बाट which part of क'क्राझार रिना सोंहरदों जोंहा मेरि सिंआ रिना बसुमतारीखौहाय क'क्राझारनि अबेयाव सोंहरदों नार्जारि क्रिएसन अमा जालाय दाउ जालाय ना बैसागुआव औ बैसागु बोथोराव जौजों बेदरजों बेसे समायना होनलाय रिना बसुमतारी क'क्राझार कारिगावनि मेरि होनना बुंहरदों जोंहा क'क्राझार कारिगावनिनो आरो रिना बसुमतारिया मेरि सिं होनना बुंहरदों
रिना बसुमतारी नार्जारि फल'वार्स खालामना साब खालामबाय प्लिज नोंबो फैदो कमेन्ट हराखै आं होनना बुंहरदों। जोंहा रिना बसुमतारिया नार्जारिखौहाय फल'वार्स खालामना साब खालामबायनो आरो ओमफ्राय कमेन्ट हराखै नुदों। ओमफ्राय गावबो नोंखौबो बेक लिंहरफिनदों। आनजाना बर' मा खबर आब' सना होनहरदों। आंहा खबरा मोजां आगै। ओमफ्राय नोंहालाय मा खबर मा ओंख्रि जालायखो दिनै खोन्थाहरलायदो। महिमा बि ब्लग मेरि सिं प्लिज काम होनना बुंहरदों। जोंहा महिमा बि ब्लगआ मेरि सिंखौहाय प्लिज काम होनहरदों।